Hey guys, good morning. आं दा दंफैयो एयारपर्टआव दा टाइमा जाबाय 6:17 फुंनि फ्लाइटआ मैयानो लड खालामनानै फैदों जों बावनो उन्दुदों नै सानै दङ सासे लोगो दं सिङाव फ्लाइटआव नैबेनो जोंना गारिया नै लड खालामनानै दङ आमेरिका इन्टारनेशनेल माल जाबनानै लाबोदों जों इलेक्ट्रिसिटिनिफ्राय बेंगलर एयारपर्टसिम दाबो खालि जायाखै मोनायावबो खालि जायासै दिनै खालि जानो हागौ आहमेदाबादाव प्लेन क्रेश जानायखौ नोंथांमोना निउसाव नुखाबाय जानांगौ स' बिराद दुखुनांथाव 242 जन पेसेन्जार दङमोन होननानै मिथिनो मोन्दों निउसाव दासिमबो क्लियारलि जेबो मिथियाखै खोनानानै बिराद दुखु मोन्दों बै खाथिजों मेन रड दङ नै बाहाय पार्किं खालामनानै बावनो उन्दुदों जों नैबेनो इन्टारनेशनेल एयारपर्टआ बिलकुल खाथियावनो ओमफ्राय जों नै बाहाय दङ उन्दुनानै सासे दाबो सिखाराखै नै उन्दुगासिनो खिरखि गैया जोंना नै ओरैनो उन्दुदों बाहाय बेयावनो उन्दुदों जों गंसे फैबावबाय बिराद दावराव सासे नै जोंना दाबो सिखारा गोदो उन्दुगासिनो आं सिखारनानै दं दाबोनो मोखां सुवाखै डाइरेक्ट ब्लग अपेन खालामबाय आं स' लं ब्लग खालामथ'वाखै दासिमबो एसे एडजास्ट जाबावनांगौ र' बेनो SST जोंना ट्रान्सपर्ट अनार नामा